रोंनांगोन ना बर' रोङै सासे हारसा फोरोंगिरिखौ बर' बिजोङाव हरनानै बर' बिजों फोरोंनायाव जोंहा जेंना बा फरायसाफ्रा दिनै फरायनायाव जेंना जे मोगा मोगि जादों बे जानो नाङा आरो जोंनि बिजोंजों सोलोङोबा लेखा रोङा बा गोजौ थाखोनि बादायथि आनजाद होनो हाया बे साननायफ्रा जोंना जोबनांसिगौ गोबां जों बिदिन्थि होनो हायो दङ बेबायदि गोरों गोराफोर फैबाय बर' बिजों फरायनानैबो गिदिर गिदिर साख्रि लाबाय बाथ्राया बेल' जोंनो मोजां खाबु होनांगौ सरकारा जोंनि आइ आफायाबो बर' राव बिजोंखौ लानानै गोरा गोग्गो मोनसे गोसो लानांसिगौ माब्लाबाबो जोङो बायलं गोसो लानो नाङा बाथ्राया जाहैबाय जोंनि आइ आफा जि मोनसे माबाजों गथ' गथायखौ फोरोङो गुबुन बिजों फोरोंनाय फोरोंगिरिफोर बुंनो थाङोबा फरायसाफोर दङ फोरोंगिरिफोर दङ गारजेनफोर दङ गुबुन बिजों फोरोंग्राफोरबो थाबाय नालाय दा बेफोर एसे साननाया मोजां गावनिखौ गारनानै मालायखौ बजबनो थांनायाव गोबां बिदिनो जेंनाफोर फैयाखै नङा फैदों दा जेराव नोंहानो बिजों दंखायो बेनि थाखाय गावनि बिजोंखौ लानानै थांनांगौ आरो मोनसे जाहैबाय बुहुमावथ' गावनि बिमानि रावनिफ्राय गोदैसिन राव मालाबाबो थानो हाया जोंनि बर' बिमानि रावानो बर' हारिनि थाखाय बियो बा बर' सुबुंनि थाखाय बा बर' फिसानि थाखाय बयनिख्रुइबो गोदैसिन दं बर' बिमानि रावानो ओंखायनो बे रावखौ आद्रि खालामनायनि बाथ्रा फैनो मालाबाबो नाङा आरो मोनसेया जाहैबाय जों दिनै आं बेखौ फिल खालामबाथाय सानबोबाय थायो आङो बा दाबो दिनैबो सानो जे जोंनि साफ्रोमबो बर' सुबुङा बर' फिसाफ्रा जे बर' बिजोंखौ लानानै बर' हारि हिसाबै गाव आरो बर' मुं मुंसे लानानै गाव बेसेबांसिम बर' सेन्टिमेन्टखौ गोथौ खालामना लानो हादों रोदा सुना लानो हादों बहायबो सोनारगोन जुदि आंनि साननायानो आंनि फोथायनायानो आंनि मावनांगौआनो बर' हारिनि थाखाय आं दं बर' हारिनि थाखाय थैब्लाबो थांब्लाबो माब्लाबाबो आङो फावसया जेना आङो खामानि मावलांबाय थागोन बर'नि थाखाय दं हारिनि थाखाय दं थैथां दङ हारायै मुरायै जिउयै माबायै आं बर' होननाय बे डिप रुटेड बड' सेन्टिमेन्ट नेसनेलिजम मोनसे फिलिंआ जायना स्ट्रं थाबाय प्रमाइजिभ स्पिरिटआ जेब्ला थागोन आं सानो जोंनि बर' हारिखौ दावगानायनिफ्राय रावबो होबथानो हानाय नङा नाथाय जेब्ला जोंनि साननाय मावनायाव माबा मोनसे सानो मावनाया दस्रा मावोबा बेयो जोंखौहाय माब्लाबाबो गोजौ थाखोआव बा बर' हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां जायगाखौ जों मिथिनो हाया बड'फानि बाथ्राखौ गोसोखांनांगोन जोंनि बै समनि गेदेमा सुबुंफोरनि बाथ्राखौ साननांगोन बर' बिजोंखौ लानानै बेसेबां बिथांमोनहा हाबा मावलांखो बिहोमा होलांखो बेफोर आद्रि थांनो नाङा मालाबाबो बेखौ गोसोखांनानै बेखौनो जोंनि मोनसे इन्सपिरेसननि मोनसे फुंखा हिसाबै लानानै जोंहा मावनांगौ दं सोलोंनांगौ दं आरो जोङो बर' बिजोंखौ बुहुमनि मोनसे दरबारावहाय मोनसे गेवलांसार बर' राव हिसाबै फसंहैनांगौआ जों साफ्रोम